আসলে বড় মানুষ ইচ্ছা করলে বহুত কিছু করতে আমরা একলা হে বাঙালি नैबे सनाय NLFB Designated Camp आव माने हरनै साननै थानानै दिनै जों ओंखारफिनबाय नैबे जायगानिफ्राय दा बे माने बिराद मोजाङै थानो होदों जानो होदों बे जायगायावहाय बिराद मोजां मोनदों आरो जायगाफ्राबो बिराद मोजां ना बेबायदि आरो दा बे जायगाखौ एसे बिदाय होथ'नाय जासिगोन आरो ओमफ्राय नैबे सारमोनानै अन्थाव बाथावनो मासे मोख्रा फिसा खांफैदों दे नै माबायदि बैसोआ बेने सार बैसोआ मास मोनथामसो जाबाय बियो बेयाव औ ना गासै गासै एकदम गोरलैमोन ना गोरलैयाव लाबोखादों हाजोआव सिलेखा नामा अब्ला ओंखारबाय दे हामबायसैलै बे मोननै उदांस्रि मुंख्लं खाम्फा बिराद मोजां नुयो दा बायदियावहाय दे औ दे हामबायसै ना आरो मैनाथियाबो थादो मैनाथियाव नै नायदो लाजि हांगोना एसे लाजिदों नै थांसिनो आलासि हामबायसैलै सार ना दे दैनि बोथोर ओके लेट्स गो टु द हामबायसैलै बिराद मोजां माबाबाय थाबाय दे हामबायसै ना दे अब्ला थांबाय थादिनि जों दाबसे डेस्टिनेसन दिनैनि डेस्टिनेसना जाहैबाय जोंना दा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो थांला राजु सरकार जाय Ex-NDFB नैबे बिथांजों थांनानै जोङो एसे सावरायगोन दे ओंखारफिननायसो गयाखौथ' जोंना जाखायोखा नाङा माने खोथाफ्रानो ओंखारनो नागिरा टंला ओमफ्राय लामायाव लोगो मोनदों नैबे गिदिर मोनसे जिब बिराद नायथावथाव नुदों माथो र' दे बेखौ बाथिगाना दिन्थियो आं नोंथांमोननो दे बाथिगानि र' मा जायगा पुसिम नलबारि अब्ला राजु सरकारनि न'आ जाहैबाय पुसिम नलबारि ओमफ्राय हाबलांनांगौआ जाहैबाय नै ओरैबायदि फिसा लामाजों खोनो रोखोमल' हाबो नै दे उफाय गैया हाबलांनि दे अब्ला हाबबाय जोङो एसे गोथौआव दे फिसा लामाजों फैनानै एसे गोथौ जायगायाव ओरै हाबबाय नै मोनफैबाय बेनो जाहैबाय जोंनि राजु सरकारनि न' राजु सरकार औ नैबे नै माबायदियाव थायो बियो नै बेनि न' असे न' नै मोसौ खाग्रा ना बोरमा खाग्राब्रा ओरैलाय नायदो नै आदायाबोथ' फैफेराखैमोन फैयाखैमोन दिनै फार्स्ट टाइम मावजि दंलायनो माथो दा नैबेनो जाबाय नै राजु सरकार जायआ बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय जाय बै समनिफ्रायनो NDFB आव थानानै बर' हारिनि थाखाय बावसोमबोनाय राजु सरकार बिथाङा बर'बो नंबावा जाथि हिसाबै सेक्रिफाइस खालामबोनानै दिनैसिमाव माबोरै जाफैदों नै बेफोर गासैखौबो नोंथांमोना दिनै मिथिनो मोनगोन दा मा सननिफ्राय जइन जानानै बेसे गोबावसिम नोङो आफादावहाय NDFB हिसाबै खामानि मावबोदोंमोन आंथ' जेनेबा NDFBखौ 2005-6 लानाय समाव आं इसोरजों गिदिंदों बिसिफाङाव थाबायदों मालाबा गारि माफोर नांगौबा बयबो जों थाबाय थायो मोजां मोनो आं बर' हारिखौ माने इसोरो बहुत मोजां साननानै आं इसोरजों गिदिंदों थादों मालाबा इनकामबो जादों सोरबानि न'खराव सोरबाजों लोगो जानाय हिसाबै थादों नाथाय बेनिफ्राय आंबो सानाखै जे इदि खालामनो हागोन बेनिफ्राय लासै आं आफादावथ' लायाखै अभार राउन्ड हिसाबै लादों जिखियानो जाया मानो मोनसे केसनि थाखाय जोबथेसालियाव थांनांदों जोबथेसालियावहाय बेसे गोबाव बायदि थानो गोनां जाया दाथ' मा बुंनो बेखौ गभर्नमेन्टसो मिथिखागोन आंलायथ' जेबो मिथिया जेलनि सोमोन्दोआव दा जेलावथ' आंनिया 12 बोसोर 7 मासल' जादोंमोन आं बेल मोनदों बेलाव आं फैदों बेलाव फैनायनि आं फिसा खामानिखौ मावबाय थादोंमोन निजुग न'खरखौ मालाबा बाजार खालामनो हाया मालाबा थाव लाबनो हाया मालाबा बहुत बुस्थु लाबनो हाया थ' बेयाव बेबाबो अभाबाव आं सोलिबाय थादोंमोन थ' आङो सानदोंमोन माला समाव मोजां जागोन खस्थ' खालामबाय थागोन थ' नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआव नायदों बा प्रमद बर' साराव बा गोविन्द साराव बा फेरेंगा साराव जिफोर दङ गासैबो आं खालि प्रमद सारनियाव थांनाय जायाखै खनसे लोगो हमनो थांदोंमोन बेयाव समय मोनाखै साराव गोविन्द सारनियाव थांदोंमोन रायज्लायदोंमोन आं
गोबां सारा बुंदों उनाव नायगोन तो बेबायदि आं खस्थ' मस्थ' करि सोलिबाय थादों नाथाय आंनि आर्थिक अबस्था बहुत गाज्रि आरो आंनि न'खरखौ नायदों जों जेबो गैया आंनि न'खराव बयबो आंखौ सोङो नों जेहेतु गिदिर आफादजों थादों नोंनियाथ' बहुत न'खरा हायफाय थानांगौ होनदों नङालै आंनो सानसेल' जागोन इसोरा होगोन ना आंखौ आं बेबायदि मानसिखौ बुजायो गतिके बेबायदि दुखु जानानै थायो आं मालाबाबो रावबोजों जेबो बुङा दाख्लै आं एसे जोंदोंमोन आरो हठात आंनो बिखा नांदों आं थैगोन ना मा खालामगोन इदि सानना जादों फाग्ला जाबाय आं गुबुन हारि हिसाबै बर'नि अर्गानाइजेसन हिसाबै आं खामानि मावदों बा मावाखै बा बर' रायजोनि सेक्रिफाइसनि थाखाय आं थांदों आंनि न'खरखौ एटलिस्ट सारमोना जुदि नायोबा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आं बहुद माने मोजां मोनगोन आरो जेन' आंखौ नायदों खिन्थु बहुत मानसि आंखौ सोङो गुबुन गुबुन हारिफोराव जे नोंलाय बेबादि सोलिदों नोंनि अबस्था इनिफ्राय हायफाय थानांगोन नङाले जागोन सानसेयाव आं खामानि लादों आखायाव किसुमान मानसिफोरखौ आं थगायो माला माला नङाले आं खामानि लादों आं खामानि मावनायनि उनाव आं न'खरखौ बानायगोन उफाय गैया आं माथो खालामगोन आंखौ बहुत मानसिया बहुत एन्सार होयो आं फाग्ला बादि जायो माला माला मा खालामगोन इदि जाखायो दा जेबो नङा बेखौ जेल जानाय थाखाय आं रेडि जाना दङ जि समाव कागजआ सफैगोन आं लगे लगे थांखागोन आंनि मथे आं सोलिगोन जाहाथे खुनु बिपद आपद जानाङा बयबो मोजां बाथ्राया जोंखौ अननानै लाबोनो हायोबा जोङो बहुत मोजां मोनगोन जोंथ' थैनाय मानसि सासे मानसि थैबा बहुत मोजां मोनो थैनाय मानसिया बेखौ सावगोन फैगोन साद्द' बानायगोन सेस जोब्बाय जोंखौ गोथां जों थैनाय मानसि ना न'खरखौ मोजां रायज्लायनो मोनो जेदो माला समाव सत रायज्लायना होयो माला समाव मुंनि थाखाय लोगो हमनो हाया माबाफोर जों बहुत खस्थ' मोनो खस्थ' मोनबाबो जों जेबो दुखु खालामाखै दे जों बर' रायजोफ्राथ' मोजां थागोनथ' जों खस्थ'खौ जेबो नङा आं माला बुंखायो जोंनि बिखायाव अन्थाइ बादि दोनना लाखिदों जोंनि बिखायाव जेबो दुखु गैया बेखौनो आरो बेनिफ्राय आं बारा बुङा बिटिआर सरकारखौ खालामदों आं बेनि न'खरखौ नाय नोंसोर अनुरद नोंसोरनो आरो आं जेबो बुंथ'ला हाया बास जि समाय लांगोन आं थांगोन मोजाङै थागोन आं टेनसन गैया दा साननैसो फैनायनि थाखाय एसे दुखु जादों आरो आं बेयाव जेबो नङा मिनिनानै थांगोन आं न'खरनिफ्राय फुनाव लेंहरबाव थब थांनो हानाय नङा आर्थिक अबस्था गाज्रि सोरबानि हाजिरा मावगोन हिनजावा सोरबानि खामानि थुसि सुना जानांगोन दा उफाय गैया थेवबो दुखु जायाखै नाथाय जों रायजोफोरा मोजां थाबानो जागोन आंनि सुखु दुखुआ आंनि थैनायसिम लागै थागोन बिदिनो थैगोन बिदिनिफ्राय जोब्बाय गथ' साबैसे दङ नोंथांनो सानैल' सासे हौवासा सासे हिनजावसा हौवासाया दा क्लास 9 आव फरायदों क्लास 10 आव आरो उन्दैया क्लास 9 आव दा इसोरो फाग्ला बादि जादों न'खराव थाया गथ'आथ' फुङाव जेन तेन ओंखाम जाना मोनाबा खारखायो आंखौ मुखांखौ नायखाया जे बाबा दुदिननि थाखाय फैदों मा रायलायनो आरो जेलनिफ्राय जेलाव थानायखौ आं 3 बोसोराव दोनना थांदोंमोन दा फैनाय आं 17 बोसोर मोनदों आरो उन्दैया जेलाव थानायसो 3 मासनि उदैयाव थादोंमोन आं फैनाय लोगो लोगोथ' गिदिर बिसोरो अननायखौ मोननाय थाखाय आं 1.5 बोसोर नांदों 1.5 बोसोर उनावसो आं बिसोरनि बाबा मोजां आं जों रायलायो फैनाय लोगो लोगो रायलायाखै बाबा नंगौना नङा ओरैबो साननो हायो बिसोरो दुखु जादों बिसोरनियाव माने एडजास्ट जायाखै आं दासो दाख्लैसिनिफ्राय माने गथ'जों मोजां जादोंमोन आंबो बिराद माने फुर्ति नांदों बे समाव हठात खबरा सफैबाय आं एकदम बिराद शक जादों माने बिदि जादों जोंखौथ' सरकारा बेल होदों आरो जुदि हायोबा बेल लाखिनो हायोबा प्रसेस दङबा लाखिनो हायोबा आं बर' सारखौ रिकुवेस्ट खालामना बुङो आरो आंथ' हिनजावसा सासे बैसागि इनियाव बहुत खस्थ' जाना दं इनियाव प्रेगनेन्ट जाना दं गतिके नाथाय इयाव बहुत खस्थ' मोनगोन होमब्ला ओंखारनायसै राजु सरकार दा थादो मा होनलाय नाब्ला होनो बेखौ बेनिफ्राय बाजै নাই থাকো ভালো করিয়া মানুষের জীবন এরকমই আরো কি কম খারবা অন্য ভালো হইতো হ আপনার উপরে হ্যাঁ বিটিআর মানে কি বড় মানুষের লাগে হ্যাঁ বড় মানুষ ইচ্ছা করলে বহুত কিছু করতে আমরা একলা হে বাঙালি আর বড় তো সবাই তে বড় যদি সবাই বড় মানুষ সবাই লাগলে একটা বাঙালিরে উঠাইতে পারে উপরে ইচ্ছা করলে আর কি এটা আপনাদের কাছে আর কি দেখছেনই তো আমগো ঘর ছড়ার অবস্থা এইটুক মাটি আমি বহুত কষ্ট করে নিছি নিয়ে এই যে এইটুক করলাম আর কি আর পারলাম না
दा नोंथांमोना खोनाबाय आं फंनैसो बुंनो गोसो जादों बेनो माने राजु सरकारा बर' हारिनि थाखाय मावबोनानै जेलाव 12 बोसोर 7 मास थानानै बेनि हिन्जावा बेयावनो सानै गथ'खौ लानानै न'खर खुंबाय थादों दा दिनैसिम न'आ नैबे अबस्थायाव दङ बिराद दुखु नाङो बिस्रा गावथ' जेलाव थांनायखौ रेडि जेबो साना नाथाय गावनि फिसा फिसौ न'खरनि थाखाय बिराद सिन्था जायो नैबेनो मोनसे गिदिर सोरनिफ्राय ओंखारबाय थानाय राव नोंथांमोना खोनाखाबाय दा बे अबस्था होमब्ला थादो दे खुलुमबाय दे थ' बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ इम्परटेन्ट होननानै सानोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागोन आरो उननि भिडिअआवबो लोगो मोनबावगोन बाय